गोहो गैलिया मानोना आं जेसेबांनो रोजाबो एसेबांनो सुदेमा आंनि थैयाव बोहैबोयो बहा थांखो नों रिदोम हरखाबै आंखौ सिमां नुहोनानै बहा गोमानानै थाहैखो नाना आंखौ बावबाय I love you I love you too I love you too एसेबां मिलौदो सेंग्रा सिख्लानि मेथाइ खनदों सोरजोंबा गोसो थोलायाखैथ' गोसो थोलायनाया जुदि थारैनो सैथोब्ला बेवहाय गोसोम गुफुरनि जेबो खोथा फैया कारबाने बुब्लि दैमु रोसि जाना ओंखारो मेथाइ अडिसन लालायदोंमोन माथो मालाय ओमफ्राय मा बुंलांजाखो था ए मेन्टेला नङा आं केन्टेला नङा आं मेन्डेला नंगौबा आं एक्टर गाजोला बुंमारनो दा मा गाज्रि राव बुंनो देलाय बुंलाय हाई स्कुल पास खालामखानायखा आमखाया बिमा बिफाया खरसाखौ होनो हानायमोनब्ला एलपिखौबो पास खालामखागौमोन आं नायरिदों मेथाइनि महिमाजों देरहानो हानाय बे मुलुगाव जेबोआनो गैया नों जेब्लायबो बे बाथ्राखौ गोसोआव लाखि सानसे हर हरसे नोंनि गाराङा बेसेबा गोदै रिदोम गोरबो बिखा सुग्लायहोनो हानाय बारलाङो समा मिथि मोनो आं दाबो नोंखौ बावाखै सुदेम आंनि दोंफ्रोमबो मेथाइयाव नोंनि मोदोमनाय हाबनानै दं बेनो नामा मोजां मोननाय जायो नामा नोंसोरबायदि टिफुग्लाजों आं बाव रायज्लायनो फैयाखै आंजों सोरबा गेम गेलेदों साना सानब्लालाय बोरैथो थानो हानो गोसोआ मालाय गावनि गोसो बादिसो सोलियो